मेरा था Yes. मानो होनबा भिडिअ खालामखादो जिहेतु भिडिअ खालामनायखौ मानो दाननो होननानै बेखिनि भिडिअखौ आङो खालामनाय जादोंमोन गाइस ओमफ्राय आं दा बेखिनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायबाय हाङाव नोंनिनो मुं गोसोआव नोंनिनो मुं Okay guys, okay. तो finally guys, फार्स्टआवनो गिबियावनो आं नोंथांमोनखौ बुंखानोसै माने मियायो ओजा फांसनाव गोबां माने आंनि भिउवार्सफोर आरो आंनि साबस्क्राइबारफोरा गोबांनो माने आंखौ माथो होदोंमोन बेनि थाखायनो आं जोबोद मोजां नांदों गाइस खिन्थु गासैखौबो माने आङो भिडिअ लानो हादियासै दे गाइस बेनिफ्राय माने आंनिया माथोआबो थरायनानै दोङो ओमफ्राय माथोआबो एसे थरायनानै माने बेलेग जादों खिन्थु दिनैनि भिडिअ माथोखौ एसे बोरैबा खोनासिगोन आरोना गाइस ओमफ्राय इयाव माने गिटारस्रि गायकबो फैदोंमोन बिखौ दसे भिडिअ खालामबाय बेनिफ्राय आंनिया नामा बिबो जोंना फैदोंमोन आबौआबो गायकआ ओमफ्राय बिनिबो मोननैसो भिडिअ क्लिप दोङो ओमफ्राय लोगोसे ओमफ्राय जोंबो ओरैनो इन्जय खालामनानै ओरैनो मेर आदामोनदो दसे मोसादोंमोन डिएन मोनदों जमानो गासैबो ओमफ्राय इनिनि भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननो खिथागोन मानो होनबा दाख्लैनि भिडिअ आंनिया एसे गोलाव जानायखाय आं माने भिडिअखौ गोलावद्राय होआ होननानै एसे सर्ट खालामनानै हेगारग्रोनाय जादों ओमफ्राय दा एबार नेक्स्टआव आङो बे साइथ' सभानि भिडिअखौनो ससेयाव हरनिखौ नोंथांमोननो देखायसिगोन आरो जाय गोबां मानसियानो माने आंखौ नुनानै माथो होदो आं जोबोद मोजां नांदो आरो सोरखौबा भिडिअ खालामनो हादियासै आरो केमेरायाबो चार्ज जोबना होबाय आरो पावार बेंकबो लांनाय जादियासै नालाय माथोआ दा एसे बेलेग जाना दोङो गाइस होमबाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जों आरो मोनसे जायगायावबो बेरायनो थांगोन ओमफ्राय गपि ब्लकआ एफा गोजाननिफ्राय जुनानिफ्राय फैदो जोंनि जायगायाव खिन्थु मोनसेबो मोजां जायगा बेखौ दा देखायनाय लांनाय जादियासैनोखा बेनिखायनो आं सानदोंबा बेखौ माथिंबा दिनै मोजां जायगायाव देखायनो लांगोन होननानै खिन्थु गोबाङानो मिथिगौ माने आंनिया दा गारि गैया होननानै जुदि गारि थानाय मोनबा आङो माथिंबाबो बेरायलांगौमोन खिन्थु दा गारिया आंनिया गाज्रि जानानै दङ एसे प्रब्लेमाव जाना दोङो बेनिखायनो माने बेरायनो लांनो हायाखै आरो थ' दिनै आं माथिंबा लांनो होनना सानदों ओमफ्राय दा आङो दोङो लोगोलानि न'आव नोंथांमोननो दायो मोजाङै डिटेल्स खोन्थाजुगोन नेक्स्ट भिडिअआव ओमफ्राय नोंथांमोना दा नैबे भिडिअखौ जोबनायाव लासै नायलांबानो जाबाय नैबे हरनि भिडिअखौ नोंथांमोननो एसे सर्ट खोन्थिना होनोसै आरोना गाइस अके बेनिफ्राय गाइस नोंथांमोनखौ आरो लास्टआव आं मोनसे खोथा बुंबाय आरो मिटआप लानोबो हानाय दे गाइस आङो गरायसराव आंनि मिटआपआव 10 जन साब्रै साबा साबस्क्राइब फैबाबो बहुत हेपि अनलि माने जास्ट इन्टारेस्टनि थाखायल'सो बे मिटआपखौ लानाय जागोन आरो गाइस आंनिया 10K जानो थांगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो 10K कमप्लिट खालामनानै होबानो जाबाय होमबाना आंनि गोसोआ जोबोद गोजोनगोन गाइस होमबाना खस्थ' खालामनायखौ खस्थ' खामि बायदि नाङा आरोना इदि गोदै जाबाथाय बेनिखायनो नोंथांमोना एसे सापर्ट होबानो जाबाय दे गाइस अके दे होमबा नायलांबाय था मट' ब्लगारानो जमा दिनै नोंथांमोना नायनो हागोन नै फारा-फारि लोगोसे नोंथांमोना नागोन नै मेरादारि मोसानायखौ आरो हिमांसुनि मजा बे मजा खालामना दे apa bisa beri-beri जना नोंनि सेराव lovely लोग दे नों मोसानांगोन बेगानखौ मोसानांगोन खनसे Dai, mera dah, dai, yes. Jadi mau sana guys, teman-teman anak ni. Lagau. Lagau, motor dah, wah. Borrando. Senang perumahan ada YouTuber kita. Motor ada.
Gakal sama Nukul. Guys. YouTuber guys, ada nomor di motor aja, dagang. Baras kita berfoto ke sana gitu, belum dia. Dagang dia, dagang usah. तो गाइस बेखिनियानो भिडिअआ नोंथांमोना मोजां नांदो ना गाज्रि नांदो इखो मिथिला मानो होनबा भिडिअ खामखादो जेहेतु भिडिअ खामनायखौ मानो दाननो होननानै बेखिनि भिडिअखौ आङो खामनाय जादोंमोन गाइस ओमफ्राय आं दा इखिनि भिडिअखौ नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना मोजां नांखो ना गाज्रि नांखो इखो मिथिला आरो नोंथांमोनखौ मिथिखायो आंनि फेमिलिया नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट होयो गोबां सापर्ट होयो ना आं नोंथांमोनखौ मिथिखायो बेनिखायनो आंनि फेमिलिखौ आं मालाबाबो बावनो हानाय नङा दे गाइस ओके आरो बेयाव आं जिखिनि मानसिखौ नुदो बेखिनिखौ आङो लोगो हमखादो आरो आङो रावखौबो केयार खालामाखै लासिनो थायाखै किन्तु केयार खालामखादो किन्तु माथोआ थरायजोबदो गाइस आंनिया माथोआ थरायजोबदो किन्तु माबायदि जागोन आं बेखौ मिथिला दिनै मोनसे भिडिअ खालामनो थांनाय दे माबा माथोखौ हिन्जावफोरनि बायदिसो खोनालायबाय आं गावनो गाव तो जियानो जाया माने गाइस नोंथांमोना शेयार खालामनाबानो जाबाय नैबे भिडिअखौ ओमफ्राय एबार नेक्स्टआव आं कपि ब्लगखौ माथिंबा बेरायनो लांनो इनि मोनसे भिडिअ लाना फैनोसै गाइस अके मा गोजान जुनायनिफ्राय फैदो जोंनि बाक्सायाव किन्तु
बेरायहोनाय जायाखै आंनिया गारिबो गैखायामोन ओमफ्राय गारि लोगो लानासो थाहैदोंमोन खिन्थु बेबो लोगोआ बेरायहोनो लांनाय जायाखै बेनिखायनो दा दिनै जोङो मानसिबा बेरायहोनो लांनो थाखाय बेखिनि भिडिअखौ खालामनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था आरो बिदि गोदोनो सापर्ट होलांबाय था आरो थाबैनो 10K कमप्लिट खालामना होदो गाइस अके आंनिया माथा थरायदो एसे बोरैबा खोनानो बानायदो गाइस न'